মন্ত্ৰী মনলাৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বদলেন নহয় মই গাঁও বুঢ়াও নহওঁ। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाबाय। बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोनहा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो आरो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। मानोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलाङाबा नोंथांमोनहा भिडिअ'नि गुबै थांखिखौ हमनो हानाय नङा। बेनिखायनो जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। 2024 मायथाइया खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगोनो एमपि इलेक्सनाबो खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दं। दा बिनिखायनो जोंनि बिटिआर हालाम एबा बिटिसि ओनसोलाव राजखान्थियारि जोबोद दुंहाव थासारि जागासिनो। राजखान्थिनि बारहावाया जोबोद गरम। दा बे राजखान्थिनि गरमनि गेजेरावनो मोनसे भिडिअ ओंखारदों। दा भिडिअखौ जोङो नायनानै लानि। दा बे भिडिअआव कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि गर्जन मसाहारि बिथाङा सोरखौ मा बुंखो एसे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानि। बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेरावहाय लिडारफोरनि गेजेरावल' खुनुरुखुम मिलायनाय दङ, किन्तु ग्रास रुटआव बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि अरलायनाय अमिल दङ। दा बेखौ नायोबा थैलाय उजिलाय बिजेपिनि भटार्सफ्रा इउपिपिएलनि केन्डिडेट होयोबा बेनो होआ आरो बिजेपिनि केन्डिडेट होयोबा इउपिपिएलआबो होआ। प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो, बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज। मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बियाद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन। तिनिटा मार्क प्रमद बर'र এই মার্ক আৰু দৃশ্য এই অসম বাকী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে। এক নাম্বাৰ মাৰ্ক মন্ত্ৰী মনলাৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বদলেন নহয় মই গাঁও बुराव নহওঁ। नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया। जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमद बर'नि। आरो দ্বিতীয়টো আমার দফাবিলা যি আকারে আকারে যদি রূপায়ণ নহয়, বিটিআর রেকর্ডর দফাবিলা যদি আকারে আকারে রূপায়ণ নহয়, মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিতলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম। 2 নাম্বাৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড় বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব। আৰু 3 নাম্বাৰ দৃশ্যটো যোৱাকালি কয়েকদিন আগত এজন জেনেৰেলক একে মায়েগৰ এংকৰে ইমান স্পষ্টকৈ কৈছে যে প্রমোদ বড়ো মে আই রিকোয়েস্ট ইউ নাও টু প্লিজ ওয়েলকাম জেনারেল সাহাব উইথ আওয়ার ট্রেডিশনাল বড়ো আরনাই। প্রমোদ ডাঙৰীয়া রিকুৱেষ্ট কৰিছে জেনেৰেলক আৰনাই দিবলৈ কাৰণে, আৰু জেনেৰেল ডাঙৰীয়াও নিজৰ মাথাটো থলত বনাই আগবাঢ়ি আহিছিল বেচা আৰনাই পাবলৈ। নিজকে আলাই দিলে আৰনাইটো প্ৰমোদ বড়োই। এনেকুৱা মানুহৰ আজিৰ তাৰিখত মেণ্টেল স্থিতি নৰ্মেল আছে না এবনৰ্মেল আছে ইয়াৰ সন্দেহ আছে। राजखान्थिनि फोथाराव ओंखारनानै बयबो गावखौ देरहानो लुबैयो, बे 100% सियर। दा बिनिखायनो गोबां दैदेनगिरिफ्रा गावखौ मोजां दिन्थिनो एबा गावनि दोलोखौ बाखनायनो गोबां राव बाहायो। बे गासिबो राजखान्थि हान्जानिनो आखुथायखा, राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि आखुथायखा। बेयो गोदान बाथ्रा नङा, बेखौ रायजो राजाफ्राबो मिथिखागौ। नाथाय मोनसे बाथ्राया बेनो, मोनसे ढौ फैयो समाव, मोनसे ओरैबायदि ढौ फैयो जाय ढौआनाखि नोंथांनि साननाय हनाय गासैखौबो सोलायहोयो। दा बेयावनो जोङो ओरैबायदि जायो माब्लाबा रोंगौबाबो रोङा, खोनाबाबो बेंगा, मेगन नुबाबो खाना, बेबायदि जानानै माब्लाबा सोरजोंबा गोजावलांफालाबायो। दा बेवहाय जोंहा रायजो राजाफ्रा जोबोद खहा जायो। जोङो आसल दैदेनगिरिफोरखौ जोङो सिंजोंसो नायनांगौ, साजों नायनानै लाब गैया। मानोना सायाव रावनिबो गोसोनि सिंनि आरो आसल आखुथायखौ जों नुखाया। बेनिखायनो सिंजोंसो नायनांगौ। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि अमेन बिपि एबा मोनसे साइलेन्ट रेलि खालामदों। जाय साइलेन्ट रेलिखौ बिथांमोना मणिपुराव जानाय हारियारि दाङाबाजिनि हेंथायै खालामदों। बिथांमोननि साइलेन्ट रेलिनि गुबै थांखिया जाहैबाय मणिपुराव हारियारि दाङाबाजि जानाया गोख्रैनो सान्थियाव फैनांगौ, गोजोनाव फैनांगौ। बेखौनो सरकारनिसिम मोनसे दाबि
दिन्थिनाय बायदियै बिथांमोना साइलेन्ट रेलिखौ लादों। दा बे साइलेन्ट रेलिखौ क'क्राझार सहरावनो बिथांमोनहा खुंफुंदों। दा बेनि माखासे भिडिअ'खौबो जों एसे नायनानै लानि। थारैनो गासैबो रायजो राजाफ्रा मिथिसिगौ, आसामल' नङा, गासैबो भारत गासैबो मुलुगनाङैनो मिथिगौ मणिपुर रायजोआव मा घटना जानानै थांदों बे साननैसोनि सिगाङाव। बिनिखायनो बेखौ आङो रायजो राजाफोरनो आरो फिन खेबसेबाव खिन्थानांगौनि गोनांथि सानाखिसै। दा जों बयबो मिजिंथियो मणिपुर रायजोआव थाबैनो गोजोना फैगोन आरो बे हारियारि दाङाबाजिखौ सरकाराबो गोख्रैनो माने गोजोन लाबोनो नाजागोन होननानै आङो सरकारनिसिम आसा थाबाय। दिनैनि भिडिअ'खौ गोलावद्राय खालामनो सानाखै, एसेखिनियावनो दोनथ'बाय।